Uilaw sini press media na hambai sini IPP ni elar question amai 14 तारीख अक्टोबर 2020 kaisa ringjak press meet o press meet kai bisas klaye khanam ni 15 अक्टोबर 2020 ni bon pung 6টা am ni sini 16 तारीख 6টা am পর্যন্ত abunu tuyiseng tini বিশ্বাস ক্লাই সিনি চার্টার অফ ডিমান্ড দङ ও বনनि सिनि नम्बर 1 डिमांड अंका क्रिएशन ऑफ न्यू स्टेट इट इज त्रिपुरा लैंड सिनि सेकेंड नम्बर दङ जे सिनि विधानसभा नागे जे सनो कग्रि माने सेंट्रल गवर्नमेंट अबंका 5 फॉर्मेलिटी कमिटी रिपोर्ट ताई इम्प्लीमेंटेशन खाजांग बागै दाक्ति ताई 3 नम्बर पॉइंट दङ सिनि जे 125 Amendment Empowerment District Council 2018 ni abon jati dakti implement खालामनो थों के 4 नम्बर दङ सिनि बिसास क्लाय आबो सिनि बरकनि त्रिपुरा सरकनि long pending demand abong ka sini inclusion of cobrok in its schedule with one script abo sini jotto त्रिपुरा सरकनि जे long demand दमने abono तुइ गोबां मास टाका थाजा ता पर्यन्त सिनि अफिसियली भाबे इमप्लिमेन्ट याखौ आबो जाति डाक्टर अंना बागै ताई नम्बर 5 दङ सिनि जे त्रिपुरा सरकनि बैकलॉग पोस्ट वैकेंसी फॉर एसटी टाइप नि बागै आबो जाति सिनि त्रिपुरा सरक माननानै उथुं आबो 5 ताना तुइसं तिनि प्रेस मीट खाना पा सिनि 15 तानि बन आबो बिसास क्लाय 5 ता पॉइंट तुइसं बन खायो आबो बन खाय जानाय अंका सिनि आईपीएफ नि शाखा संगठन सिनि आईडब्ल्यूएफटी ताई यूर आईपीएफटी आर्टिसा टीपीबी आईएमडब्ल्यूयू आबोसं 5टा 6टा अर्गेनाइजेशन तुये सारा एडीसी इलाका नसो बन खायनाय आबोनो तुइनो बन खायमाने बिसिंतै आं साप्लायना मुसु जाति सिनि बन न सा त्रिपुरा राज्यनि एडीसी इलाका तनाय बिसास लाय बाव जाति आबोनो सपोर्ट खायनामतो और सपोर्ट खायमाने बिसिंतै कुनु जागाव कुनु पाब्लिक प्रॉपर्टी र जाति नष्टं याते आबोनो गणतान्त्रिक पद्धति शांति भाबेसं मुबा बन खायनाय आबोनो आशा खायो जों शांतिनि भाबे बन खायनाय ताई बिनि साथे साथे ओ 5टा पॉइंट तुइ जों यां त्रिपुरा राज्य जों बन खायनाय आबोनो गुतुइ सिनि 5 जन डेलिगेट सिनि ऑनरेबल मिनिस्टर सारमेबा आबोरबो दिल्ली थाइ दङ आबोनो बरक दिल्ली थाङै कक्स लायमाने बिसिंते आबो अरबो चलिनाय आबो अरनति बिसं मुभमेंट खायनाय बे जाति आमो दाखि अंना बाहायना जों खामनि बिसास क्लाय बन हामबाय आर्टिसा ताई आईएमडब्ल्यूयू जों बन दाक 24 घंटा खना 6टा फुंनि 6टा नि सिमि 16 तारिख 6टा जरा बन दंनाय अ बन उनखा एडीसी इलाकानो तुये चिनि पिकेटिंग दंनाय जत एडीसी इलाकावनो जानजानि डिविजन वाइज जानजानि डिविजन कंट्रोल खायनाय पिकेटिंग खालायलायनाय एवं चिनि अ बन नीति नाय चिनि कायसा कमिटी खाजाक दङ अ कमिटी इनखा 15 जन कमिटी अ 15 जन कमिटी बो काबार खायनाय जे काबार खालायमानसा सारा त्रिपुराव काबार खालायमे फानो जेखाने बरक गृह आजागा जों काबार खालायनाय आं निजि बायथां सपना देवर चेयारमैन आईडब्ल्यूएफटी नि जीएस आं चेयारमैन यांगो दङ इयन आईपीएफटी नि प्रेसिडेंट धनंजय त्रिपुरा ब कन्वेनर यांगो दङ जिनि आर्टिसानि जीएस ब हंगा जॉइंट कन्वेनर पीटर देव वर्मा अबनो तिनि साना मुजमाखाय खना जाहाते सारा एडीसी इलाकानि बरकनो अबनो कम्बो मुनारगो जाहाते खना चिनि बन्न पालायनानि बागै ते अ बन्नि आउटानि बायरे तंनाय चिनि अबो आं बांला बायनो सासिनो जतन बुजिनानि बागै अग्नि निर्बाक जानबाहन एम्बुलेंस परिसेवा बियर गाड़ी सबबाही गाड़ी অতিমারি কোভিড-19 চিকিৎসা সম্পর্কিত সমস্ত রকম যানবাহন সামরিক আধা সামরিক
আরক্ষা প্রশাসন, পুলিশ, টিএসআর বাহিনী ও আইন শৃঙ্খলা রক্ষায় নিয়োজিত গাড়িসমূহ, ওষুধের দোকান, ফলের দোকান, দুধের গাড়ি, 5 নম্বর তঙ্গ সমস্ত গণমান্য বিশেষত সংবাদপত্র, টিভি চ্যানেল ও অন্যান্য মিডিয়া যানবাহন অবরাव बननि आवताव दंनाय ओमफ्राय आं अब सानाय चिनि सारा दिप्रासाराव चिनि डिमान्डखा 5टा डिमान्ड तैयो चिनि डिमान्ड चिनि कन्भेनार सावानो आं डिमान्ड सालिया बनो या फायरिनाय चिनि डिमान्ड 5टा डिमान्ड तैनो चिनि परमगोनां मेबर कुमार जमातिया चिनि IPF तिनि GS बराव दिल्ली थांग दंगो मेमोरेन्डाम लिरनाय दिल्लीयाव थांगै चिनि डिमान्ड 5टा डिमान्ड तैयो डिमान्ड तैनो सुंग तिरफ्राव जों अबनो स्ट्राइक दाखुगै दङ एडिसि एलाकायाव बन रोखसावैनो दिनै जों बराव आरो दिल्ली डिमान्ड खायदंनाय जोङो तिरफ्राव चिनि डिमान्ड तेबो साक्सेस होननानै बागैनाय जों आरो स्ट्राइक खालायदों तामनि हिमालय जों नुखा जे चिनि आसो जों त्रिपुरालेण्ड सान फाइमानि तै BJP राव अब जों जखन विधानसभाव जों बराव बाय जुथभावे इलेक्शन लरिखा लरिफ्रो बराव कग्रिमानि दङ त्रिपुरालेण्ड दिनानि बागै त्रिपुरालेण्ड ताक रोजागियाख बा बराव साक्तारि आंगै दङ आपनि बागै त्रिपुरालेण्ड डिमान्ड अबनो चिनि आसल मूल गाय त्रिपुरालेण्ड दति मानानि बागैनो जों बन दागै दङ ताबो या फायरिनाय चिनि कन्भेनार किसे हामबाय चिनि त्रिपुरासा ताकुथाय बहुरावनो ताय दिनै जों चिनि IPF एलाइड अर्गानाइजेशन नङैनाय जों बोसकां 15 तारिख 24 घन्टा बन खालायनानै जों थाङै दङ अर्गानाइज बाय IWFT, YIPFT, आर्टिसा, IMW, TPB और 5टा मावथा मिलायनाय जों खालायथानियाव जों जतननो चिनि त्रिपुरासा आंनि ताकुक ताय बुकुक जावना आं खापां गोसारि रहरो ताय हामजामानि बिसिंथिखे जों डिमान्ड 5टा डिमान्ड तैनाय जों आबनो तैनाय जों मुभमेन्ट खालाय दङ 5टा डिमान्ड जों साइसिंगनो खानाकाना चिनि कन्भेनार ताय चेयारमेन बिसिंथिखे जों 5टा डिमान्ड खानारका हायपनो आं तकिसा सा आबनो पॉइन्टनो तकिसा ब्रीफली डिस्कस खालायना मुसुङो क्रिएशन ऑफ सेपरेट स्टेट त्रिपुरालेण्ड नंबर 1 नंबर 2 जे हाई मॉडलिटी कमिटी जे खाजाकमानि आबोनि रिपोर्ट तारातारि सिङाव रोनानै बागै ताय कायसा आंके जे 125th amendment bill de edisino DTADC area no empowerment खालायनाय DTC सोनामनानै हिनि हमनानै आबोनो दाक्ति इमप्लिमेन्ट खालायनानै बागैनाय नंबर 4 कई जे लॉन्ग पेंडिंग इशू जे डिमांड तंगमानि सिनि त्रिपुरासापुरि तंनाय बा लेखापरि खालाय तंनाय सिनि अकक ब्रकनो सिं एड शेड्यूल दावैनाय सिं रोमान स्क्रिप्ट बाय सिनि सुइटकनानि बागैनाय सिं डिमांड खालाय तंमानि आवनो तैबो सिं खालायजाखा ताय कायसा अंके नंबर 5 जे बैकलॉग चाकरी 25 बছर जे CPM अंतर खालायजागै फायका फबजागै फायका सिना चाकरी आवना तायसा रिवाइव खालायनाय सिंनो ST जे बैकलॉग जे हाबजागै तंमानि कलबजागै तंमानि आवनो सिनि हायनि त्रिपुरासारावनो सफुंनि रनानै बागैनाय सरकारनि थानि जों डिमांड जों याफारब्लाय अबनि बिसिंथिके जों मुभमेन्ट नि बिसिंथिके जों जानगौ उनका अबनो साना क्लायो जत सारा त्रिपुरावनो जों मुभमेन्ट खालायजानाय डिविजन वाइज खालाय जत जागावनो जों कमिटि खालायजाका स्ट्रंग रूम जे कंट्रोल रूम नि और जागा तंगान जे हेडलाइन रूम आबो जत व्हाट्सएपनो जों एक्सरसाइज खालायनाय जत जागानो जों याफारि रजाक आबोनि बिसिंथिनो सिनि जे मुभमेन्ट नि जे सिद्धांत तंमानि डेमोक्रेटिक वे जों खालायथांनाय ताय कुनु बा एक्सिडेंट रिपोर्ट बा जेसेबां नों खांकै सिनि हेल्पलाइनाव सोङो कल खालायनानै बा सोङो व्हाट्सएप ते रहनानै ताय भिडिअ फुटेज रहनानै जत बिसिंथिनो अकबितिनि बिसिंथि खालायजाकनाय अंके आबोनो जतननो आं कयदानि मुसुङो आनि त्रिपुरासा ताकुकताय बहुत जनो जे मुभमेन्ट खालायजानि जों थां दङ आ मुभमेन्ट का त्रिपुरासा कुसुं थाङै थानानै ताय मोथां जाकसुगै थानानै दिनै मान थाइनो नों सेगैनानै आ सामोंनो तैनाय जों बेस्टता जों 5टा अर्गानाइजेशन जे त्रिपुरालेण्डआव जों सानैनाय दंमानि जों बरफ थाङै कुसुं थानानै बागैनाय आबोनि बागैनो
जों नांगौ सिनो फुलफिलमेन्ट सिनो डिमान्डनि बागै आबनि बागै जतन हामजामानि बिसिंते आं कयना रोंनामो जोङो सिनो बन साक्सेस खालायनानै बिसिङो नरक जतन कबक जागो नरक पार्टिसिपेट खालायनानै ताइ बेबाक सिनो गारलाइन नरक मेनेज खालाय चलेनानै बागै ताइ हामजामानि बिसिंते नरक आं खापां